सिगांथाराव आंनि एसके बड'ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरो फिन खेबसेबाव जासिहरग्रोबावनाय थाबाय। दायो आङो बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला बिसिडिसिनि सिङाव थानाय के दान्दा सिशुबारि जायखौ बुङो रिलिफ केम्प। दायो बे रिलिफ केम्पआव आङो थामथि खेबनि थाखाय आरो सफैबावनाय जाबाय। दायो बेयाव बेबायदिनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे फरेस्ट इएम रन्जित सार बिथांमोना सफैनानै दङ। दायो रायजो राजानि थाखाय बिथांमोना मा सावरायखो आंनि चेनेलनि दारैनो गासैखौबो नुलांजोबगोन। अब्ला लोगोफोर भिडिअखौ नेनानै थादो। नोंसिनि संख्रि सासे नांगौ आंनो बोरदोनफोरनि संख्रि सासे गोथाव जायो। Studi mana गोबां समनिफ्राय सावरायबाय थादोंमोन। दा एबार जिहेतु दैया खावसेयानो खोला सानजाजों बोहैबाय। दा एबार जेरैखि जाया बेखौ होबथानो हायाब्ला बिजनि ओनसोल एबा साहा ओनसोलावबो खैफोद लाबोगोन आरो बे सिजुबारि ओनसोलाथ' गोबां खैफोदाव गोलैखाबाय। दा बेनिखायनो आङो दिनै बेखौ नायदों। आंजों लोगोसे फरेस्टनि इएम दङ, हेन्डलुमनि इएम दङ आरो डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि दङ, चिरांनि एसपि दङ। जों गासैबो थांनानै जों नायहैदों आरो गाबोन फुंनिफ्राय बेखौ खावसेथिं जेराव दैया गावनि कर्सखौ सोलायनो नागिरदों बेखौ बन्द' खालामनानै गोजाम कर्सजोंनो एबा गोजाम लामाजोंनो दैखौ हगारहरनायनि बेबस्थाखौ जों खालामनो सानदों आरो गाबोननिफ्रायनो बे खामानिया जागोन। आरो नैबे सिजुबारि ओनसोलाव जेराव इर'सन जादों बे इर'सन प्रटेक्सननिखौबो डिपार्टमेन्टखौ दायित्व होनाय जादों आरो आंबो फैगौ 5 तारिख नङाबा 6 तारिखआव फैनानै बे ओनसोलाव नायफैबावगोन आरो बिनि खामानिखौ कन्टिनिउ खालामगोन। नैबेयाव 102 न'खर दङ जायफ्रानिखि बैनिफ्राय खारना फैनो गोनां जादों। दा बिथांमोननि पार्मानेन्ट सेटेलमेन्टनि थाखाय जोङो रायज्लायनानै माबा मोनसे बेबस्था थाबैनो खालामगोन। बेनिफ्राय सप्तासे बा 10 सानसो लागोन बेखौ फोजोबनाया। आरो जों सानदों एखे राहैनो जुदि बोथोरा मोजां जायोब्ला 200 जनसो मानसि जों कन्टिनिउ मावनानै जों बेखौ जेरैखि जायाबाबो डाइभार्सनखौ खालामगोन। बेनि अनगाबो नैबेवहायबो जोंहा माखासे प्रटेकसन खालामनांगौ दङ। मानोना बे रिलिफ थानाय मानसिफोरनि हायाथ' गासिबो रेभिनिउ हा गोजा। बेफोरखौ बासायनायनि दायित्वआबो सरकारनावनो फैदों, जेरावहाय जोङो हानायमानि नाजागासिनो दङ। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया जादों माखासे इउटिउबारफ्रा माखासेखौ जों थोंजोङै मुं खारिनानै बुंनो हायो, खिन्थु जों खारिनो गोसो गैया। माने जानला मोनला नङैनि हारिनि थैजों सोमोन्दो गैयै माखासे इउटिउबारफोर दङ गावनि बेक्तिगत सार्थ'खौ जाफुंहोग्रा। बिसोरो जाहाथा मेसेज होलाबायनानै मानसिनि गेजेरावहाय बिशृंखला सृष्टि खालामनो नागिरबाय दङ। आं बिथांमोनखौ सांग्रां जानो होदों। हारिनि थाखाय मावनो नागिरदोंब्ला आरो हारि मावनायजों लोगोसे गावनि उदैनिबो सोमोन्दो दंब्ला मोजां मावथों, नङाब्ला बे हारिया खहा जायो। बेखौ सांग्रां जानाया रिलिफ जोंनाव इमारजेन्सि रिलिफ फान्ड थायो, बेखौ रानगासिनो दङ। आरो जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायबो माबायदि बेबस्था लायोब्ला माबायदि जागोन बेखौ जोङो ग्रेजुवेलि मावलांगासिनो दङ, नायलांगासिनो दङ। खिन्थु मिथिंगानि जाब्रबथायजों फेरफाथिनाया एसे गोरलै खोथा नङा। अब्लाबो समजों खारफानाया मानसिनि दायित्व। बेखौ दैबानाजों धन सम्पतिनिल' खहा नङा, जिउनिबो खहा जालांदों। दाना बावैसो जोंनि आसामावहाय गोबां मानसिया जिउ खहा जाबाय। गतिके बेफोरखौ सरकार दं हिसाबै, डेम'क्रेसि हिसाबै डेम'क्रेटिकेलि माबायदि सापर्ट खालामनो हायो मोनसे सिस्टेम दङ। बे सिस्टेम बायदियै गासिखौबो जोङो रिहेबिलिटेसन होनांगौ ना कम्पेनसेसन होनांगौ ना बेखौ गभर्नमेन्टआ लागासिनो दं। दा लोगोफोर बेबायदिनो सिशुबारि रिलिफ केम्पआव सफैनायजों लोगोसे बेबायदिनो बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे फरेस्टनि इएम रन्जित सार बिथांमोना बेबायदिनो खालामाथि हाजोजों दावखोलांदों। बेबायदिनो खानामाख्रा दैखौ प्रटेकसन होनो थाखाय बिथांमोना नायदिंहैदों, नायबिजिरहैदों। थांग्रोथोंसैलै बिसोरो थाथोंसै। सेसखा सेलेक्ट खुंजोबमोन। र' गारिया इस्कन होननाय थांग्रोसै। दा लामानि कन्डिसना ओरैबायदि गाज्रि आरोना, जेरैथिंबो हाब्रु गोजा, अयथासार हाब्रु साखान दोबैजोबलायो आरोना लोगोफोर।
दा खानामाख्रा दैया बेबायदिनो खुंख्राजराजोंबो गावस्रालांदों आरो बेजों लोगोसे ओरै एसे खोलाथिंजाय मोनसे दैसुमजुरा दंग बेजोंबो हाबनानै बेबायदिनो गोबांथार गामिफोरखौ सिलिंखार बिलिंखार हा हु खुरखाजोबदों आरो बेजों लोगोसे ओरै बिनि खोलाथिंजाय बेबायदिनो खेदान्दा सिसुबारि गामि गेजेरजों हाबनाय जि दांगाय दैसा दै बे दैजोंबो हाबनानै बेबायदिनो खेदान्दा सिसुबारि गामिनि गोबांथार न'खरफोरखौ संहार खालामदों बेबायदिनो हा हु न' बां साय सम्पति गासैफोरखौबो खुरख्ल'नानै लांदों दा बिथांमोना दासिमावबो रिलिफ केम्पआव दङ दा बेनो नै लोगोफोर नायनानै लादो बेफ्रावनो बेबायदिनो रिलिफ केम्प थानो गोनां जादों आरो बेबायदिनो जोबोद खस्थ'नि गेजेरजों बेफोरबायदि प्लास्टिकनि थुम्बु खुंनानै थानो गोनां जादों नै नायनानै लादो बेबायदिनो गोबांथार सिसुबारि गामिनि रायजो राजाफ्रा बेफोरबायदि थुम्बु खोंनानै थानो गोनां जादों आरो बेजों लोगोसे नायदो नै गोरलै गथ'फोरखौ लानानैबो जोबोद खस्थ' नै गोरलै गथ'फ्रा नै आरो रायजो राजाफ्रा बिसोरनो नै बेबायदि प्लास्टिकनि न'आव थानो गोनां जादों आरोना नै बहुद न'फोर दङ नै नायनानै लादो नै दा बिथांमोना बेबायदिनो थख'से हाबो गैजाला न' लुनानै थानो थाखायबो दा बिनि थाखायनो जोबोद भुगिनांनानै दं हनै नायनानै लादो बेयाव बेबायदिनो गोबांथार बेमार आजार बेबायदिनो अपारेसन जागोदानफोरबो दङ आरो बेबायदिनो गोरलै गथ'फोराबो दासिमबो स्कुलाव फरायसालिफ्राव थांनो मोनाखै नै जोबोद खस्थ' मानो होननानै बुङोब्ला फरायसालियाबो दै गेजेरावसो दंसै बेबायदिनो टिचारफ्राबो मास्टारफ्राबो बेबायदिनो सफैया दै गेजेराव थानायनि थाखायनो सोलोंथाइ होनो थाखाय मोनाखै नै न'फ्रा ओरैबायदि खस्थ'यै दङ नै प्लास्टिकनि खोंनानै दङ दासिमबो नै थानाय जानाय जोबोद खस्थ' ओरैबायदि खस्थ'जों भुगिनानै दं आरोना बिथांमोना दासिमबो नै नायनानै लादो लोगोफोर जोबोद दुखु नांथावना मानो होननानै बुङोब्ला बेबायदिनो जुग जुग अखा हानायनि गेजेरजोंनो बेफोरबायदि दैबानाजों भुगिनो गोनां जाबाय दा नायदो नै ओरैबायदि खस्थ' बेफोर गासैबो प्लास्टिकनि न' थुम्बु बानायनानै थानो गोनां जाजोब्बाय आरो दा बिथांमोना बेबायदिनो गुबुनफोरावबो बेबायदिनो हा थख'से न' गंसे लुनो थाखायबो बायनानै लानो हायाखै दा बिनि सायाव बेबायदिनो बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' आरो बेजों लोगोसे फरेस्ट बिफाननि EM रन्जित सारमोना बेबायदिनो आंनि चेनेलनि दारै मा बुंखो नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेजों लोगोसे शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामदो अब्ला लोगोफोर एसेनोसै बाय बाय।